नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो बरायग्रोनानै लाग्रोबाय आरो आङो खौरां नायगिरि रायजो राजा नोंथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो खुलुमनाय आरो बरायनाय आङो जासिबाय। दिनैहाय जोङो चिरां जिल्लानि सिङाव थानाय 12 नं चिरां दुवार समस्थिनि सिङाव जोंहा नैबे हाथिसार मोनसे इण्डिया आरो भारतनि, भारत आरो भुटाननि खाथियावहाय जों मोनसे UBI, union bank of India, बेनि थाखाय मोनसे जोङो जायगा नायफैदों। दिनैहाय जोङो खोब गोजोननाय मोनदों जे जोंहा गोबां बोसोर बे जायगाया जेब्ला सोरजिजादोंमोन फरेस्ट भिलेज हिसाबै, हाथिसार फरेस्ट भिलेज हिसाबै, दा बे समनिफ्रायनो बे जायगायाव जोंहा बेंक होननाय मोनसेबो गैयामोन। दा जोङो जोंनि बिटिआरनि चिफ जोंहा प्रमद बर'नि OSD doctor सांग्रां ब्रह्मनि नाजानायाव जोङो माखासे अफिसारफोरजों, इउबिआइनि जे माखासे मावगिरि बिथांमोनजों सोमोन्दो लाखिनानै बिथाङा नैबे हाथिसाराव इउबिआइ मोनसे गोदान ब्रान्स खालामनायनि थाखाय जोङो सानलायनाय जादों। बे मथेनो जोङो दिनैहाय मिथिनो मोनबाय जे जोंनि हाथिसाराव इउबिआइनि मोनसे ब्रान्स जानो थांगासिनो दङ। बे खोब गोजोनथाव बाथ्रा आरो जों आसा खालामो बे ब्रान्सआ नैबे मास मोनसे मास मोननैनि गेजेरावनो बियो निस्सय नैबे हाथिसारनि बा हाथिसार ओनसोलाव बियो निस्सय मोगथां महर मोननो थांगासिनो दङ। आरो बिनिनो दिनैहाय जोङो नैबे जायगायावहाय जे जोंहा नैबे बर्डारनिफ्राय आरो खोलाहा बै एसएसबि केम्पनि गेजेराव मोनसे मोजां जायगा जोङो दिनैहाय नायफैदों। आरो बे नायफैनायनि गेजेरजोंनो दिनैहाय जोङो निस्सय नैबे जायगाखौनो जोंहा जोङो बेखौ मोननो हासिगोन आरो बे जायगायाव थाबैनो मोनसे नैबे इउबिआइनि जे हाथिसार ब्रान्स, बेखौ जोङो निस्सय लुफुंनो थांगासिनो दङ। जों आसा आरो मिजिं खालामदों जे बे इउबिआइ बेंकनि गेजेरजों बे ओनसोलनि जे गोबां माखासे जे जोंहा रांखान्थिनि जे जोंनि बख'नाय बा जोङो सोनानै दोननाय बा बायदि बायदि माखासे जेंनाफ्रा निस्सय बे बेंकनि गेजेरजों जों निस्सय सुस्रांजागोन, जों बेखौ मिजिं खालामनो हायो।